जोंथ' दायो जोंनि हासरा से नं हासरा खाखानि रायजोफोरा गासैबो इउपिपिएल ट्रेक्टर सबियावनो भट होनानै जोंस्रां ब्रह्मखौनो देरहाहोनो सानदों आरो फैलाजे बरगयारिखौनो आरो इयुनावबो बे जोंनि जायगायाव मोजां खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो। बिपिएफनो मानि थाखाय होआ? बिपिएफनि सरकाराव जों माने बहुद खस्थ' मोनबोबाय, जों जेबो मोनाखै, जोंनो जेबो होआखै बिपिएफ सरकारा। माबा मोनसे बिनो थांबाबो जोंखौ लाजि फोनांनाय बायदि बाथ्रा बुङो, बेनि थाखायनो जों बिपिएफ सरकारखौ जों मोजां मोना। जिहेतु गोदानै दाजानाय मानास बियाबाव फैलाजे बरगयारिया देरहासारगोन। मा रादाय होदों नोंथाङा? जोंथ' दा बेखौनो बुङो, जोंनि जायगाखौ बिथाङा नायगोन देरहालांबा, जोंबो बेखौनो आसा खालामो उनाव जोंखौ माने नायफिनगोन, जोंनि हासरा गामियाव जोंखौ मदद खालामफैगोन। बिपिएफनो बेयाव मिटिं खालामबाथाय नोंथांमोना बिथांमोननो भट होगोन बुंगोन ना होआ बुंगोन? जोंथ' मिटिङाव फैखायाखै जों। आं सोरबा फैदो जानो हागौ, जों फैयाखै आरो माने जोंनि ससेनिफ्राय फैयाखै। जोंथ' आरो होखाया, बिपिएफनो होखाया। बिपिएफनि बिजाथि थानेस्वर बसुमतारी बिथाङा मानास बियाबनि बाहेरानि होननानैथ' जों मिथिखायो आगोलावनो। बिथाङाथ' आगोलावबो दारायखांबाय खोमा, जोंबो बारा मोजां मिथिया नालाय, सिगाङावबो दारायखांबाय जानांगौ। होआ। जों बिराद गोजोननाय मोनदों। मा रादाय होदों? बिथाङाथ' दा बुंदो माने जोंखौ जोंनि माबाफोरखौ नायगोन, जेरावखि जाया लामा सामा गथ' गथाय फरायनाय माबा मोनसे हेफाजाब होगोन, नायफिनगोन, बेखिनिखौ रादाय होदो, जोंनाय मोनदो।